अरो लुकुरक गोरों गोरों थायो ओमफ्राय हायके लामानि बागै हयतोबा दैनि बागै गोबां जोंदालनि बागै लामा ब्लक मा खायो अफिस काजिरगो इनको बिखुब मा फुनगो गोरों थायो ओमफ्राय हायके पार्टी हुई दं अब नो नोगोर तालो सानो मसो आं तो हायके साइमैया तिनि हठात आने काजे प्रग्राम तंगो खुवायो तुलासिक बेजी आं हठात किन्तु खादर तिनि सुबल सिंह एरिया गो tin ora parani borok rok lama block hai tongo bono ektono dabi bono lama hamkhama ronai borok dirgo boshor obo dabi khai feimani ang khanaka je proshashan hai thangka tei borok kwbangma o dabi no toigoi borok salaikha kheba o da samang khlaide gya amar bagui tin ora borok subol singo oroni जनता रक और बरक रक लाम ब्लक है तंगो तिनी जों साइमानो तिनी पारा आमते रगो लामा ते तुई बेलाय हामयांग तंगो ओबर जेनुइन डिमांड आं खुसखाय नायनाय आं सासक माया जाते तिनी प्रशासन आं ताबंनो डीएम ते एसडीएम बाय कन्टाक्ट है तंगो जे बरनि ओ दाबि जेनुइन दाबि हंख्लाय बरनो इमिडिएटली स्नाम रनांग थं जों साइमानो जे लामा बरनि करै ते तुई करै अबाय जों खानाखा आबांगै जों तथ्य खायनाय ते आं डीएम ते दगनांगे जों चिफ मिनिस्टार सानाय जे बरनो दाबिनो अब सिम्पल डिमांड जेन्युइन डिमांड अबनो जाते बर फुलफिल खायनांग थं बर नायमान असो बर नायमानि जे दीर्घ दिन बर दामा करै लामा हिंनाया वाति फेके लामा करै मा हैरां मा बागै बर दुख बर प्रकाश खाय तंगो आबनो जों अब सिम्पल डिमांड बर जों सल्व खायना बागै जों चेष्टा खायनाय आं हेसे विधायक हिसाबै आं चेष्टा खायनाय ते लोकाल एमएलए बाय कक खाय तंगो तेबो जों अरनि प्रशासननो जों सानाय जाते बर अमा सिम्पल डिमांड अब कोनो बेपारिया आबनो सल्व खायना बागै आं सानाय जातिनि बरनबो आं दे दर ब्लक खायनो बरनबो कयनाय नागिर जों ताम खायमान जों कोनो बरन जबरदस्ति खायया बर दाबि बर जेन्युइन दाबि अब जों सायमानो आबांगै आं तिनि हेसे एमएलए सेबगै आसे एक्स मिनिस्टार सेबगै आं बरबो कक सालायखा बरबो अबनो सागो बरन कोनो असुबिदा करै बर दीर्घ बছর जेबनो लामा करै तंगो बर वाति फेके लामा हिंनाया स्कुल थांमाया कलेज थांमाया आम हायरांनि सागो आबांगै आबो भेरि जेन्युइन डिमांड अ डिमांड जों नागिरनि खायनांगो बीजेपी आईपीएफटी हाफां हायमन यागलो ताबसो जरा सामु खायजायखो